बिनानावा राहा गैयिनि फासि नांनानै थैदोंमोन। बियो गोथै फबनाय जायगायावबो थांनानै सान हर गाबहैदोंमोन। जिउ दैमानि गारबोनाय दिथु 2004 मायथाइयाव मने बसुमतारी बिथाङा सानसेखालि आंखौ लोगो हमनानै बुंदोंमोन, फंबाय, नोंनि सल'माखौ आङो दिनैसिम 13 बार फरायबाय, आरो फरायफिननो लुबैयो। फरायनाया जेब्ला जोबो आरो आं स्टार्ट खालामफिननो लुबैयो। बे समाव सारखौ जोंनि बिटिआरएफोस्टुडियो इउटुब चेनेलाव बरायनो नाजाबाय सार। खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो सासे जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे सावथुनाव एक्टिं खालामग्रा, लोगोसेनो सल'मा लिरगिरि आरो नायजाब लिरगिरि, लोगोसे देंखो जेनोखि दामनो गोरों बे सारनि न'आव जों दा दंफैयो। सारा जाहैबाय मा बिजनि बे हालामनि साखाथि फाखाथियावनो बे सारा दङ। दा बेनिखाय जोङो गिबिथाराव जोङो सारनि मोजां नामखौ मिथिगोन, बिनि उनाव बिनि एड्रेसखौ जों मिथिना लागोनसै। दा सार, बे समाव सारखौ जोंनि बे बिटिआरएफोस्टुडियो इउटुब चेनेलावहाय बरायनायजों लाग्रोनायजों लोगोसे आं बे समाव सारनि मोजां मुंखौ मिथिग्रोनो लुगैबाय सार। खुलुमबाय। गिबियावनो बिटिआरएफोस्टुडिय'नि सामलायगिरि बिथांमोनखौ आं आंनिसिम फैनानै आंखौ इन्टारभिउ लाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय। गिबियाव आं बिटिआरएफोस्टुडिय' इउटुब चेनेलखौ नायग्रा मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। थारै आं सासे बेबायदि इन्टारभिउ लाजाथाव नङाब्लाबो दिनै सारमोना आंनिसिम फैनानै आंनि जि रोंगौथि, आंनि जि माखासे मोन्दांथि, समाजाव होनाय बिहोमा, बिनि फारसे मिथिनो लुबैनानै फैदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ गिबियाव साबायखर बावबाय आरो आंनि सिनायथिखौ आं होनो सिगांबाय जे आंनि मुङा देंखो ब्रह्म, जे आंनि जोनोम जायगाया बलांगुरि कलिपारायावसोमोन। दा आङो 1997 मायथाइनिफ्रायनो नैबे बिजनि दहलाफारा गामियाव फरायनानै बे आंनि आब'नि न'आव थानानै आं फरायदों। दा जोंहा गोबां माने न'खरनि माखासे थासारि, माखासे जोंनि न'खरनि थासारिया मोजां नङियाव जोङो गुबै जि जोनोम जायगा बेखौ नागारनानै गुबुन दाबसे जायगायाव शिफ्टिं जादों। दा बेनिफ्रायनो आं नैबे दहलाफारा गामियाव जे जोंनि आबौखौ बेयाव मोनबोदों, आब' देरसिनखौ, बेनावनो थानानै आङो क्लास 9 निफ्राय बिजनि बान्दब स्कुलाव फरायदों। ओमफ्राय बेनिफ्रायनो आं बिजनि कलेजाव BA फरायनानै दिनै आङो UN एकाडेमि बलांगुरिनि गोरायुं जानानै दङ। दा नैबे गामिखौ जोङो दहलाफारा होननानै बुङो आरो पस्ट अफिसा गेरुखाबारि, चिरां डिस्ट्रिक्टआ चिराङानो। होमबा सारा मोगथां जिउआव मावनायखौ खिथाखाबाय, मानोना सारा दा बिजनि बलांगुरि ना सार? बे बिजनि बलांगुरि UN एकाडेमिनि सारा जाहैबाय मेनेजिं डाइरेक्टर बा प्रिन्सिपाल जायखौ बे सारानो। होमबा नैबे समाव आङो गिबि साराव सारनिफ्राय बेखौ मिथिनो लुगैदों जे सारनि सल'मायाव बर' जेनेखि थुनलाइयावहाय सारनि जेनेखि बिहोमा होनाय बर' सल'मा दिहुननाय बा सुंद' सल', खन्थाइ दिहुननाय, बिनि सायाव सारा एसे नायगिरिफोरनो एसे फोरमायथिनानै होदो सार। गिबिथाराव आङो आंनि गोसो गोरबोआव मोनदांनाय जे थुनलाइनि माखासे बिदैया आंनि गोरबोआव बबे समनिफ्राय हाबदोंमोन बेखौ आं रोखायै बुंनो हायाब्लाबो माखासे टार्निं पइन्टखौ आं एसे गोसोआव दङ। जे आङो जेब्ला थाखो 2सोआव फरायगासिनो दंमोन, जोबोद गेदेर देरनानैसो आङो क्लास 2आव मोननाय जादोंमोन। गोबां आंनि फरायनाया लोरबांमोन उन्दै समाव। बे समाव आंनि आफाया थैदोंमोन। बे आफा थैनाय समाव जे आफाया गावनि जे देहा लोरबां, गावदि जौ लोङै TB बेमार जानानै जेबो सोलिनो हायै
गावनि अनसुलि बिसि आंनि बिमा अनसुलि आइखौ मदद खालामनो हायैयाव साहा दखान होबाय बायनानै जानाय समाव गाव जेबो मदद खालामनो हायैयाव गावनि जि मोन्दांथि गावनि जि उन दाहानि फिथाइ बे फिलिंसखौ बियो बिसिनायाव थानानै सुंद' सल' बायदि मोनसे लिरनानै दोनदोंमोन। दा थैखांनायनि उनावसो मिथिदों बियो बेखौ लिरदों होननानै। अब्ला जोंनियाव सासे दखानाव थाग्रा गमस्था दंमोन जायखौ मसारि बिथाङा लेखा रोंगौमोन एसे फरायनो रोंगौमोन। दा बेबायदिनो थैनाय समाव बिसिनाफोरखौ बोस्रांलाबायनायाव सुंद' सल' बायदि बेबायदि बिजाबखौ मोननानै लिरनायखौ नुनानै मा लिरनानै दोनदों दा बेखौ फरायनानै होदोंमोन आरो दा बे फरायनाय समाव ओरैबायदि गोसो बोनो हाथाव मुहिनि गोनां मोनसे सुंद' सल' बायदि बियो लिरदों जे गावनि जिउ जारिमिनखौ जे गावदि बिराद धोनि न'खरनि फिसामोन आरो बे समाव बियो मेट्रिक होनो गोनांमोन। गोबां माने माखासे सोलोंथाइ बिथिङाव एसे गोख्रोंमोनब्लाबो थासारिया खिन्थु खाबु होआखै। बे समाव बियो फरायफुंनो हायाखै। अब्लाबो बियो गावनि मोन्दांथिखौ सुंद' सल' बायदि लिरनायाव फरायनानै होनायाव बयबो गाबदोंमोन। दा बे गाबनाय समाव आं सान्दों जे आफानि बेबायदि लिरनाया गोबां सुबुंखौनो सोगाबलायनो हायो। थारैनो बेयाव मा रहस्य दं आं बेखौ गोसो सिङाव बोरैबा मोनदांनाय फैदों। जे आंबो सान्दों आंबो लेखा गोरों जायोब्ला आंबो बेबायदि लिरथारगौ, आंबो बेबायदि मानसिफोरखौ सोगाबलायगौ, बेबायदि आंनाव फिलिंस फैदोंमोन। बै समनिफ्रायनो आङो सोलोंथायाव एसे एसे लासै लासै जौगाबोबाय। जौगानानै जेब्ला आं क्लास 7आव मोनदोंमोन बेयावनो आङो जोंनि गामि ओनसोलाव गामि खाथियावनो जानाय मोनसे जाथाय, नंगुबै जाथाय, जाय जाथाया जोबोद दुखु गोनां। सासे दाहोना थाग्रा सुबुं दंमोन, दुखिया मानसि। बे सासे माहाजोननि बिनानावखौ बियो मोजां मोनोमोन। नाथाय माखासे जाहोनाव जे बिनि बिदाया दुखुथियाखाय दाहोना थाबाय बायग्राखाय बेनो गावनि बिनानावखौ होनो गोसो गैयामोन। नाथाय बिसोरनि मोजां मोनलायनाया जोबोद गोथौ सोमजिदोंमोन आरो बेबायदिनो रांफोर हरथ'लायनाय, गावसोर खामायनाय बा हौवाया खामायनाय, बेबायदिनो बिदाया बे दाहोनानो गावनि बिनानावखौ हरा बेबायदि गोजौ इन्जुर बायदि जानानै गसंथेनायाव बिनानावा राहा गैयिनि फासि नांनानै थैदोंमोन। दा बे फासि नांनानै थैनायाव बै हौवाया जाय दाहोना थाबाय बायनानै खस्थ' खालामनानै गावसोरनि मोनसे संसार जानायनि मोनसे प्लेनिं बिसोरो स्ट्रेटेजि खालामदों। गोबाव साननिफ्रायनो रां रुफाखौ बुथुमनो नाजादोंमोन। बे समाव बियो जोबोद बोदोर बावलि जादोंमोन। बियो गोथै फबनाय जायगायावबो थांनानै सान हर गाबहैदोंमोन। दा बे जाथायखौ नुनानै मोगथाङारि जिथु जाथाय बेखौनो आङो सुंद' सल'नि महर होनाय नाजाजेननि नामा आंनि गोसोआव बेरखांदों। आरो क्लास 7आव थानाय समाव आङो दुखारु सुंद' सल'खौ लिरजेनदों। दा बे लिरजेननायाव आङो हास्रावबारि ओनसोलाव थानाय आलारि एम इ स्कुलनायाव फरायदोंमोन। ओमफ्राय जागोन ना जाया गोसोआव सन्देह दङ। अब्लाबो गाहाय फोरोंगिरिखौ मानगोनां धनेस्वर बसुमतारी बिथांखौ आङो नायनो होदोंमोन आरो नायनानै बिथाङा आंखौ सापर्ट खालामदों। जादों, मोजाङानो जादों, खोनासंनो मोजां जादों, फरायनो मोजां मोनगोन मानसिफोरा होयो होननानै। ओमफ्राय दानिया बे मोनसे कम्पिटिसन जादोंमोन बिजनि आनसलिकआव। एबसुनि कनफारेन्स दंमोन। बेयावनो आङो बादायलायनायाव बाहागो लाफैजेनदों। बेयाव आङो सेकेन्ड प्राइज मोनदोंमोन। दा बेनो आंनि गिबिसिन थुलुंगा। सुंद' सल'खौ बे दुखारु सुंद' सल'।
बेनिफ्राय सारनि मोनसे फेमास सल'मा मानसिफ्रा बुंबाय थादों बे सल'मानि मुंखौ एसे बुंनो हागोन नामा? औ बे सल'माया जिउ दैमानि गारबोनाय दैथुन 2004 मायथाइयाव आं BA फरायबाय थानाय समाव आं बे सल'माखौ सोरजिदों। बे सल'माया 150 बिलाइनि। बे समाव गोबां रांनि आंखालमोन। आङोथ' गाव हारसिङै दिहुननो हाखायामोन। अब्लाबो आङो दलहापारानि माखासे मेलेमजिबि आरो थुनलाइखौ मोजां मोनग्रा बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदों। राङारि अनसुंथाइ होनानै बिथांमोना बेखौ दिहुननो खाबु होदों। आरो लोगोसे दंमोन सासे बिथराइ बिजाब बाख्रिनि बिगोमा, बिथाङाबो गाव बायदिसिना पेपारफोर जेसेबां पेपार थांगोन बेखौ साफायनायाव बेखौ बिथाङा दान होजोबदोंमोन आरो बेखौ दिहुननो हानाय जादोंमोन। दा जोंहा गामियाव दंमोन माने रुंसारि कलेश्वरी गयारी आरो लोगोसे दंमोन दा जोंहा आसाम पुलिसाव मावगासिनो दङ पनसम बसुमतारी, बिथांमोनानो बेखौ सापर्ट खालामदों। बेखौ दिहुननायाव आङो एक्सुवेलि गोबां माने मानसिफोरनिफ्राय एसे थुलुंगानाय आं बाथ्राखौ मोननो हादों। गोबां माने मोजां मोननाय बाथ्राखौ खोन्थादों आरो बेबायदि लिरबाय था होननानै गोबाङानो आंखौ बुंदोंमोन। आरो बे बिजाबखौनो बे सल'मा बिजाबखौ फरायनानै सासे आब' जाय जोंनि बिजनि आनसलिकनिनो आबुकनि बिथाङा जानांगौ नेहाथारिबो जाखांबाय, मने बसुमतारी, बिथाङा सानसेखालि आंखौ लोगो हमनानै बुंदोंमोन, फंबाय नोंनि सल'माखौ आङो दिनैसिम 13 बार फरायबाय, आरो फरायफिननो लुबैयो। फरायनाया जेब्ला जोबो आरो आं स्टार्ट खालामफिननो लुबैयो। मोजां जादों फंबाय, लिरबाय था होननानै आंखौ थुलुंगा होदोंमोन आरो। दा दिनैसिम सारा बै जेनेबा लिरजेननायनिफ्राय स्टार्ट खालामनानै गांबेसे सल'मा लिरखो, ओमफ्राय गांबेसे सुंद' सल' लिरखो बेखौ एसे खिथानो हागोन नामा सारा? सुंद' सल'खौ आं गोबां मेगाजिनफ्राव हरदों। आङो आरो दा सुंद' सल' बिजाब गांसे दिहुननायनि मोनसे प्लेनिं आं खालामगासिनो दङ। आं लिरजेनबाय आरो बिनि टाइटेला जागोन सखाथुनि दाउ। सखाथुनि दाउ। सखाथुनि दाउ। जितु बै बाथौआव जि बासा लायो, सखाथुनि, बिनि टाइटेला बे जागोन आरो। दा बेखौ लानानै आं लिरदों। दा लिरनाया सोलिगासिनो, सम आरो थासारिखौ लानानै आङो सम सम लिरो। आरो लोगोसे सल'मा दिहुनथारनाय होनोब्ला नैबे जिउ दैमानि गारबोनाय दैथुन। बिनि उनाव आं फिल्म स्क्रिप्ट लिरदों, मोननैसो आं लिरनानै दोननाय दङ।